माबा गोरोन्थि माने मावाब्लाबो जोंनि स्टेटमेन्टखौ होयोब्ला जोंखौ रायग्रा बुंग्रा गोबां ओंखारो। बिथांमोना हारिनि स्वार्थखौ जलान्जलि होनानै राजनीतिक स्वार्थनि थाखाय जुदि बेबायदि खोथाखौ इस्ताहाराव लिरोब्ला बिथांमोनखौ बुंग्रा मानसिखौ जों नुवाखै। दैट मिन्स बर' हारिया राइट आरो रंखौ माने दिनै क्लियार खालामनायनि सम सफैबाय होननानै आं बुंनो नागिरदों। गुबुन मोनसेया जाहैबाय जे जोंनि ख्रिस्ट' सिबियारि जोंनि मानगोनां आइ आफा रायजो राजानिसिम मोनसे भुवा माने अपप्रचार प्रपागान्डा नेरेटिभ तैयार खालामनानै दिनै राजनीतिक दोलोफ्रा मेनलि माने जोङो नुनायाव दिनै माने BPF बा हाग्रामा महिलारि बिथांमोननि टीमा प्रसार खालामबाय थादों। दा बर' हारिया जोङो गोजोन आरो खौसेथिजों थांना थानो लुबैयो आरो हारिनि खौसेथि थामोनथा रैखाथिनि थाखाय एबसुआ हाबा मावबोदों। बे बिथिङाव जोङो क्लियारलि बुंगोन बर'आ हारि हिसाबै एक मोनसे, नाथाय धोरोम हिसाबै जों गुबुन गुबुन धोरोमखौ फोथायो। बाथौ धोरोमानो जा, गुदि बाथौआनो जा, बा नोङो ब्रह्म धोरोम बा ख्रिस्ट' धोरोम बा नोङो सतसंगि गोबां धोरोमाव दङ। जों धोरोमनि फारागथिखौ मालाबाबो लायाखै। सम आरो थासारिनि बुब्लियाव जोङो गुबुन गुबुन धोरोमाव जोङो फोथायबाय, नाथाय हारि हिसाबै जोङो खौसे। आरो बेखायनो भारतआ सेकुलार कान्ट्रि हिसाबै जोंहा बयहाबो इकुवेल राइट्स आरो मर्यादा दङ। खोथाया जाहैबाय जे हिलिं प्रेक्टिसेस प्रिभेन्सन एक्ट 2024 आसाम बिधान सभायाव मोनसे आयेन लाबोदों। बे आयेननि बाथ्राफोरखौ लानानै जोंनि ख्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटि मानगोनां बिथांमोननि जे दैदेनगिरि बा गोबां ख्रिस्टियान जिखिनि डेनोमिनेशननि आफादफोर दङ बिथांमोननियाव मोनसे दुखु मोननाय बा बिथांमोननियाव मोनसे खुद्रिसारनाय बे जि मोनसे हिलिं प्रेक्टिसेस बेखौ लानानै आल'सना बिल'सना जादों आरो आर'जनिबो हाबाफारि जायगा जायगा जादों। बे बाथ्राखौ जों मिथिनानै जोंनिफ्रायबो गुबुन गुबुन लेयाराव रायलायनाय जादों आरो बुजिनो नाजादों हिलिं प्रेक्टिसेस एक्टआव आसलते मा दङ। दा बेयाव जोंहा कमप्लेन खालामनो गोनां आपत्ति खालामनो गोनां मा दङ बे बाथ्राफोरखौ जोंबो नायबिजिरदों। बिधान सभायाव जेला बे बिलखौ पास खालामो बेयाव डिबेट आरो आर्गुमेन्ट जादों MLA फोरनि गेजेराव आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया स्पष्टीकरण होदों। आं लाइभ टिभियाव नायदों, अन रेकर्ड दिनैबो जों दिहुननानै लानो हायो जे हिलिं प्रेक्टिसेस एक्ट बेयाव जि आल्टारियर मटिभनि खोथा बुंदों। दा बे बाथ्रायावथ' गिबि मन्थ्रिया बुंदों जे इलेक्शननि टाइमाव आजमल बिथाङा माने दैयाव फु मारिनानै माने भट बियो आरो बे आल्टारियर मटिभआव गोलैयो, गतिके बेबायदि खामानिया जाहाथे जाया बे बाथ्राखौ बिथाङा स्पष्ट बुंदों। 2 नम्बर बाथ्रायाव जाहैबाय जोंनि बिधान सभानि MLA